खावलायनाय जाबाय। नोंथांनि गेजेराव बुंदों दे पूर्णांग मोनसे डिस्ट्रिक्ट खालामगोन माला जागोन? बेथ' जाखाबाय, अलरेडि एनाउन्स खालामजोबखाबाय आरो जोंहा मोनसे फर्मेलिटिनि खोथा दं। बे जाय आसामनि केबिनेटआव मोनसे डिसिसन लानांगोन आरो बे डिसिसनखौ नैबे इलेक्सननि सिगांनो, इलेक्सन कड अफ कन्डाक्टनि सिगांनो जोङो बे डिसिसनखौ लाजानो लुबैदों आरो बिनि थाखाय जोङो नारसिनगासिनो दङ। दा बेथ' जेनेबा आंनो गुदिनिफ्रायनो जेनेबा आंनो मोनसे समनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे गाहाय नेहाथारि आरो बे हिसाबै आंनि एन्टायार आंनि इयुथ्सखौनो बुंनो थाङोबा आङो 27 इयार्स आङो एबसुआव दंमोन आरो जि समाव जों एबसुआव दंमोन बे समावथ' दानि बायदि मोनसे मोजां सिटुवेसनबो गैयामोन आरो जोंनि समावथ' गावजों गाव दानथारलायनाय बुथारलायनाय समावसो जों जेनेरेल सेक्रेटारि जादों, डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जादों। बे हिसाबै मावबोनानै दा मोजां सम आरो समजों लोगोसे ग्रें ग्रें बेबायदि कनफारेन्स खुंनो हानाय मोनसे परिबेसआव फैबाय, हामबाय होननानै बुंदों। बेनिखायनो बे प्लेटफर्मखौ मोनसे राजनिति हान्जा हिसाबैल' नङा, मोनसे वेब लाबोनांगौ, ढौ लाबोनांगौ फरायनायनि आरो दिनै तामुलपुर समष्टि हिसाबै सासेल' जों एसिएस मोननो हादों आरो गुबुन गुबुनावहाय सानै साथामसो ओंखारदों। बेनिखायनो जों मिजिं थिदों जे फैगोन बाराव जाहाथे सानैसो आरोबाव बारायदेरबावो आरो नेक्स्ट 10 इयार्सआव जाहाथे सानैसो UPSCनि IAS मोनोबासो जोंहा बे ओनसोलफ्रा मोनसे सनमान थागोन आरो जायगा हिसाबै आरो थागोन आरो दासिम गोरोबनायावनो दङ आरो बे गोरोबनाय हिसाबै जों थांनाय इलेक्सनावबो बे हिसाबै जों आवगायदों आरो नैबे 24 तारिखआव फैगोन खालि जोंहा आसामनि माने भारतनि जोंहा हम मिनिस्टार फैगोन आरो बे फाइनाल मोनसे UPPL आरो BJPनि गेजेराव मोनसे फाइनाल महरखौ मारिगोन 24 तारिख खालि आरो बुजाफोरा जाखाबाय जे फैगौ बैसागथिखौ सिट शेयारिंनि गेजेरजों BJP आरो UPPLनि जों ज' थानानैनो आवगायलांगोन आरो फैगौ आसाम सरकारनि समावबो UPPL, BJP आरो AJP बे मोनथामानो सरकार दागोन। जानाय जायैनि खोथाया एलेक्सन जाखाबाय आरो जायाबा होननायनि प्रश्नआनो फैला आरो बेवहाय जाखाबाय। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ कलबारि दालाइ एबसुनि बेन्दों सिङाव बे कलबारि बाथौ सिबिसालिनि लांगोनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों आरो बे जथुमनि जि मैयानि हराव जोंनि थान्दै मेल, बे थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि जि गोजाम आफादमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर बायदियै 2 बोसोरनि टार्म्स बियो मैया हरनि समाव जोबनानै थाङो आरो बे समाव गोदानै मोनसे आफाद जोनोम जायो आरो बे आफादाव तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादगिरि हिसाबै आंखौनो थान्दै मेला माने सायख'नानै लाफिनो आरो बेवहाय गोदान नेहाथारि हिसाबै जोंनिनो दख'रानि सासे मैखोम बिबानगिरि आखान्थि गाहाय नेहाथारि बिपुल बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि बिबान होनाय जायो आरो बे जथुमाव गोबां बाथ्रा सावरायनाय जायो। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनो लानाय जि मावथांखिफोर बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेनि सायाव गुवारै सावरायनानै इडुकेसननि सायाव, सोलोंथाइनि सायाव खामानि मावनायनि गोख्रों बिथांखि लानाय जायो आरो बे जथुमावनो जोंनि जे हारिमु बिथिं, बे हारिमु बिथिङाव जों वार्कशप लानानै बे हारिमु बिथिङाव बे तामुलपुर हालामखौ जौगाहोनायनि थाखाय बेवहाय माखासे सुबुं सम्पद सोरजिनायनि थाखाय माखासे बिथांखि लानाय जायो आरो बे तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमनि गेजेरजोंनो जोङो गेलेमु बिथिङावबो बे ओनसोलनि जे गोग्लैसोना थानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव जोङो मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो वार्कशप लानायनि गेजेरजों सुबुं सम्पद सोरजिनायनि जों थांखि लादों आरो बे जथुम्मानि जि गेवलां मेल, दा बे गेवलां मेलावबो जोङो आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि कनिन बर' बिथां सारखौ जोङो हांख्रायना लाबोदोंमोन आरो बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांदों बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो बे हालामखौ जोङो सानदों फैबाय थानाय समाव तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलनि रायजो राजा, बे ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौ लानानै जोंनि जि फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साननाय हनाय, जोंनि मावनाय दांनायखौ जोङो गोख्रोङै
खालामलांगोन बेखौ जों बिथांखि लादों।